लादों सोरबायदि मानसिया बबे गामियावहाय लेखा मोनदों दाख्लि नायनानै फैबाय आङो मोनसे गामियाव लेखायाव मा दङ जोंहा नैबे डिस्ट्रिक्ट हिसाबै डिस्ट्रिक्ट कमिशनारनि सहि सिल दङ जा मानगोनां डिअ सारनि सहि दङ सिल दङ आरो लोगोसे दङ आइटिडिपि ना मा होनो आइटिडिपि बिथांनि दङ सिल सहि बे साथाम मानसिनिल' सिल सहि दङ रायजोफोर बाय प्रमदनिबो गैया फेरेंगानिबो गैया गबिन्दनिबो गैया लरेन्सनिबो गैया उरखावखौथ' दोन बेथ' फाल्तु मानसि बियो लिडार नङा बियो लिडार नङा जातिखौ थगायबोनाय जातिखौ बुलाय सोलाय खालामबोनाय एफटु इनडिबि बेल्टि इनडिबि खालामबोनायाबो बे उरखावानो रन्जन दैमारि सारखौबो जबरदस्ति बाय पस्ट खालामनानै सहि खालामनायाबो बे उरखावानो आरो दाबो एफटुजों इनडिबिजों बुलाय होनो थाखाय बियो रेडि जागासिनो दं जानजि खाफ्रागासिनो दं दिनै गावस्रा एफटुनिफ्राय थाङै थाङै इउपिपिएल आव बिबान लाहैनानै दिनै उन्दै उन्दै गथ'फोरखौ इउनिट आनसलिकआव डिस्ट्रिक्ट प्रेसिडेन्ट सेक्रेटारि होबाय केजिआर होफ्लाबाय नै साला बिटिआर नि गासै दायखौ एफटुनि गथ' गोदानै लानाय बिबान लानायफोरनोसो दिनै दायखौ जाबसिनजोबनानै होलांनो नागिरदों अब्ला बे गोदानै लानाय बिबान रुजुनग्रा गथ'फोर बे दानि गोरलै गोरलै गथ'फोर बैसोआ गोरलै मालाय मा जानो बिस्राबो एडुकेसन दं साननो हानाय गोहोआ दं आं बिसोरखौबो बखिया रायजो राजानि कुइसननि फिननायखौ बिथांमोनासो होनो गोनां जाबाय गावस्राथ' हनै गुवाहाटीनो माबा दिसपुराव सोरबाया बिटिसिनो क'क्राझाराव सेक्रेटारियेटआव सोरबाया बबेबा हस्टेलाव गावस्रा थाखुमा हैजोब्बाय दिनै गोदान बिबान लानाय एबसुनि गथ'फ्रा मा फिनगोन बुं रायजो राजाफोर नोंसिनो बुं दावरावआ सोरनिफ्राय सृष्टि जाया बे इउजिनिफ्राय जादोंना जायाखै दावरावआलाय बे क'क्राझार डिस्ट्रिक्टआवनो बे जोंनि रामफलबिल आनसलिकआवनो फार्स्ट एनडिएफबिखौ होसो देथारनांगौ होनग्रा मानसिया लिडारा बर'नि लिडारा इउजि उरखाव गोरा मानि गोरा नोंलाय बे गोरा टाइटेलखौ बबेनिफ्राय लाखो नोंलाय जातिखौ फोजोबबावनो नागिरदों नामा नोङो उरखाव दिनै मा मावैखो नोङो मन्त्रि बिबान लानानै मा मावखो नोङो मा आसनि लाबोखो नोङो लाखथा आसनि देखायदों खैथा आसनिया साक्सेसफुल जाखो खैथा आसनिया कमप्लिट जाखो होलाय इउजि हो फिननायखौ हो रायजो राजानो फै बे फिल्डआव फै हाबै फोरमाय खिन्थाफै जोंनि जाम्बा जाम्बि बर' रायजो राजानो खोन्थाफै नोंथाङा मा आसनि लाबोदों बबे लामा बबे दालांखौ होफैदों खोन्थाफै गुडउइलनि लामानो दाउदै खलथा बायदि लेरलानानै लामा बानायनानै बिल बख'नानै जादों बेनि फिननायखौ नांगौ नामा गायथि लानानै फैबा आङो लामाखौ जावखांनानै देखायगोन खयथा ट्रिपर गारनानै खैथा ट्रिपरनि सायाव ब्लेक टपिं होदों बे टपिंआ दाउदै खलथायासो रोजासिन आंनि न' सेरजों दा सोलिबाय थानाय लामानि लिरनाय ब्लेक टपिंखौ जावखांनानै नायफै नोंथांमोनानो बेसे रोजा होदों आरो जेसेबां मेटेल दं हाग्रामा सार लुनानै गालांनाय बै समनि फुराना लामानि मेटेलावनो लुसुमदों गोदान मेटेलथ' होआखै बे रावा आंनि खुगानिफ्रायल' ओंखारनाय नङालै इउपिपिएल गभर्नमेन्ट आंनि खुगानिफ्राय बुंनाय राव नङा बियो जोंनि समस्त बे रामफलबिल आनसलिकआव जेसेबांनाखि गामि दङ बे गामिनि मानसियानो बे लामाजों थांलाय फैलाय खालामदों बे गामिनि मानसिफ्रानो आंजों जानानै लोगो नांनानै नोंथांमोनखौ बुंफागोन नोंथांमोना जुदि बिनि फिननायखौ नांगौबा उइटनेसखौ नांगौब्ला जों गासै बे एरियानि बर' रायजो राजायानो ओंखारजोबनानै होगोन आरो नोंथांमोन लानानै फैफानाय गायथिजोंनो जावखांनानै बेसे रोजा जों बेखौबो होगोन जों होगोन बांद्राय बखिनाङाथ' गाव मावनानै देखायनांगौ सोरखौबा बेफोरबायदि डिस्ट्रय खालामनो नाङा आरे सालाय अपोजिसन पार्टी हिसाबै नोंसोरखौ जों रायगोनबो बुंगोनबो नोंसोर मा बुंजानो हायालै एसे बुंबानो हांगोमोर जाजोबो नामा नोंस्रा मोदोमा मेवखांजोबो नामा मा बा सोरबा बिपिएफनि मानसि माबा मोनसे होनथोलाय लग रिपर्टारानो हास्लाबलाया लेंहरनायफ्रा बाब माब्ला सफैगोन 10-15 बारसोखौ जाखायोदां लामायावनो कन्टेक्ट खालामनाया दाबो सफैयाखै लगालग बुंगोन रिप्लाइ खालामगोन बुंजानोबो हानांगौलै नोंसोर जादों नालाय हजम खालाम बिदि नङा मा लगालग रायजो राजाखौ कनफिउसनाव लाबोबाय थानाय
जातिखौ बयबो सिबिबोनायसोब्रा नोंबो सिबिबोदोंब्रा इउजि नोंखौ जों सिबिबोआखै होनाखै जों सनमान होगौमोन ना नोंखौ बैसोआबो देरसिन नोङो बड'फाजोंनो दावहा होबोफानाय मानो सनमान होआ बे सनमानखौ मानो दिनै बोसोरसे बोसोरनैयावनो फोजोबनानै लाखो नोंलाय हा दिनै बड'फाया बेसे गोबाव जाखो मुंख्लं जानाया नोंसोर सृष्टि खालामजेननाय आन्दलन खालामजेननायनिफ्राय नों नैबे 2020 सिमाव खै बोसोर जाबोआ आसियाव साननानै नाय आरो फोरमाय रायजो राजानो एथ' बोसोर जाबाय नै जों दावहा होनाया ओमफ्राय नैबे 2020 नि बे 27 तारिख जानुवारिनिफ्राय एकर्ड जानायनिफ्राय नोङो दिनै मन्थ्रि जाफैबाय मन्थ्रि जाफैनानै दिनै खै बोसोर जाखो बेखौबो सान आंनि नुहुरनायावथ' 3 बोसोर जाबाय 3 बोसोराव नोङो बै बोसोरनि खस्थ' लाबोनाय नांबोनायखौ दिनै 3 बोसोराव मानो फोजोबनानै लाखो नोङो इउजे दिनै मोजां फिथाइ मोजां सनमान मोननांगौआ दिनै मानो गावखौनो सासे इसां निहात सोदोबजों मानो रायखांजाखो नोङो हा मानो सोंखारि जाखो नोङो दिनै नोंनि मोखांखौ रावबो नायाथ' ससियेल मिडियायावबो नोंखौ नुयोब्ला सोरबाफोर मबाइलाव नायबाबो नोंसिनि बाग फैयोब्ला ओरै नायनायाव फिउसो नारखो हरोलै नै ओरै नारखोयो नोरै इउजि नोंसिनि महरखौ नुबानो ओरै नारखोयो बे दैज्लां बोथोराव नों खोथिया आखाथाम बानफ्ला फैबा बेखौ नोंखौ आबादारि ना आबादारिखौ अननाय होना बुजिबाय आसनिखौ हो आबादारिनो मा होनांगौ दैनि जगार खालामना हो दायो नोङो बे लोंनो थाखाय दै जगार खालामनायखौ बुंनो हागौ नोङो फिननो हागौ बेनिखायनो आं सिगां होखाबाय नोंसिनि कमेन्टखौ बे आसनिया सेन्ट्रेलनि आसनिसो जेजेएमआ जों मिथिगौ जेजेएमआवहाय मानसि सासे नांगौ बेखौ नोंसोरो थिसनदों टेम्परारि साख्रि बेखौनो दावराव दावसि गामियाव सिलाय बिलाय बे जेजेएमआलाय मा जाय दै लायो बे 20 थाखा हरनांगौनो कारेन्ट बिलनि बारग' एनडिएफबिनि सोद्रोमा खान्दा नार्जारी उर्फे बिग्राय नार्जारीया गावनि राजखान्थियारि गावखौ बबेबा मोनसे राजखान्थियारि हान्जा दैदेनजानायनि सोलो दिन्थिनानै जोंनि इउपिपिएल हान्जा दैदेनगिरि आरो आसामनि मानगोनां केबिनेट मन्थ्रि बिथांखौ बायदि रोखोमनि बाथ्रा बुंनानै गोनो गोथो थासारि बा गोनो गोथोनि बाथ्रा फोरमायथिनाया जोंनि बर' समाजखौ लाजिफोनाय जादों ओंखायनो आं दिनै इउपिपिएल हान्जानि जानानै बेखौनो बुंगोन बिथां खान्दा नार्जारीया गावनो मोनसे आफाद एबा बारग' एनडिएफबिनि सोद्रोमा जानानै 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालि जानाय 3थि बिटिआर गोजोन गोरोबथानि उनावहाय बिटिआर ओनसोलाव जेरैबायदि गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेराव बर' माहारिनि गेजेराव गोजोन खौसेथि आरो आबहावाया जेरैबायदि दावगाबोदों बे दावगाबोनायफोरखौ बिथाङा नुसनाखिसै नामा बिटिआर गोरोबथानि उनावहाय जोंनि ओनसोलाव जाय थासारिया दिनै जोंनि गेजेराव बयजोंबो आजावजानाय थासारि लाबोदों रांखान्थियारि फारसे समाजखान्थियारि फारसे जानाखि जोंनि गेजेराव बिटिसि ओनसोलाव जों नुनो मोनदों बेफोर गासै थासारिफोरखौ दिनैनि समाव खान्दा नार्जारीया गावनि थौले मेलेमजों गावनि राजखान्थियारि लाबालाब गावनि बबेबा मोनसे राजखान्थियारि दैदेनजानाय सोलोनि गेजेरजों बाथ्रा बुंनाया जोंनि बर' माहारिनि थाखाय गनायजाथाव जायाखै जों बेखौनो बुंगोन बबे बाथ्राखौ लानानै दिनैनि समाव खान्दा नार्जारीया उरखावगोरा ब्रह्म सारखौ हारिनि गेजेराव माहारिनि गेजेराव बोखावग्रा एबा हारि माहारिनि गेजेराव मोनसे गुन गैयै थासारि लाबोनायनि बाथ्रा बुंदों बे बाथ्रा बुंनाया जोंनि बर' माहारिनि थाखाय गनायजाथाव जायाखै आरो बेयो गनायजाथाव जानाय नङा मानोना दिनैनि समाव उरखावगोरा ब्रह्मआ सोर दिनैनि समाव दुलाराय आसाम दुलाराय भारत दुलाराय माहारिनि गेजेराव उरखावगोरा ब्रह्मआ मोनसे गोजौ थाखोआव थानाय सासे दैदेनगिरि गुन गोनां दैदेनगिरि जाय गुन गोनां दैदेनगिरिया दिनैनि समाव 2021 मायथाइनि आसाम बिधान सभानि बिसायख'थियाव देरहानानै दिनै जोंनि बर' माहारिनिफ्राय बा ट्राइबेल हारिनिफ्राय मन्थ्रिफोरनि गेजेराव सासे गुन मोजां दैदेनगिरि महरै मन्थ्रि आफादाव जायगा मोनदों गावबो मोनसे समाव मोनसे आफादनि सोद्रोमामोन जाय आफादा बर' माहारिनि थांनाय आरो जौगानायनि बाथ्रा बुंनानै दावहाथिलियाव बिथाङा नांसोदोंमोन नाथाय बिथाङा दिनै बेफोर गावनि बावसोमनाय आरो आफादा माहारिनि नांसोमनाय थांखिफोरखौ बावनानै दिनै गावनि राजखान्थियारि चक्रान्त साजायनायनि थाखाय जोंनि इउपिपिएल हान्जा दैदेनगिरि आरो
मन्त्रि बिथांनि सायाव बाथ्रा बुंनाया दिनैनि गेजेराव बिथाङा जे सासे समाजखौ अनसायनो रोङै समाजनि मोजां साननो रोङै गावखौनो गाव सिनायथि होदों होनना आं सानो।